खुलुमबाय बड'सा स्टुडिअ'आव साफ्रोमबो नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिमा बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सानि सुबनखाटायाव मन्त्रि भबेश कलिताया दावबायफैदों। बड'ल मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा धर्ना सोमावसारदों। 12 सेप्तेम्बरनिफ्राय सा सानजा रायजोआव गंब्रै रेल सोलिफिनसिगोन। क'क्राझाराव कभिड-19 जों आरोबाव 2 सुबुंनि जिउ खहा। बिपिएफआ बे खेबावबो देरहागोना रोखा अनसुमै खुंगुर बर'। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सुबनखाटायाव बृहस्पतिबारखालि सुबनखाटा ओनसोलनि आबाद फोथाराव दै जगायनायनि थाखाय फाग्लादिया दैमानि बिखायाव लुफुंनो लानाय बान्दोखौ नायगिदिंफैदों मन्त्रि भबेश कलिताया। मन्त्रि कलिताया फाग्लादिया दैमाखौ नायगिदिंफैनायनि सिगां सुबनखाटायाव थानाय 3 नं फाग्लादिया दैनि बान्दो कमिटिनि मावखुलियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव खौरांगिरिफोरजों जानाय मोगा-मोगियाव बिथां मन्त्रि कलिताया बुङो दि आथिखालाव कंग्रेस आरो AIUDF हान्जानि गेजेराव दासान्दि मोजां गोरोबलायनायनि सोमोन्दोआ सोलिगासिनो। नाथाय बिसोरनि बे मोजां गोरोबलायनाय सोमोन्दोआ माखासे समनि उनावनो जोबस्रांलांफिनगोन। कंग्रेस आरो AIUDFनि गेजेराव गोरोबलायनायानो BJPनि थाखाय मुलाम्फा जागोन। बबेखानि UPPL आरो BJPनि गेजेराव फैगौ बिसायख'थिफोराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनो ओंखारनायनि बागै सोंथि सोंनायाव मन्त्रि कलिताया बुङो दि थारैनो दिनैसिमबो UPPL आरो BJP हान्जानि गेजेराव जेबो गोरोबलायनाय जायाखै। बे खौराङा समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा बानसावनायसो। सरकारात আমি BPF দলৰ লগত আছোঁ। আমাৰ 3জনকৈ মন্ত্ৰী আছে আমাৰ চৰকাৰত। আমি একেলগে সোশ্যাল মিডিয়াত ব্যাপক চৰ্চা হৈছে আপোনালোকৰ মানে ভিতৰি মানে UPPLৰ লগত মিত্ৰতা তেনেকুৱা ধৰণৰ। সোশ্যাল মিডিয়াহে কৈছে যে সোশ্যাল মিডিয়াটো মই এতিয়া কিবা লিখি দিব পাৰোঁ। মই হিমালয় পৰ্বতত এটা মানে থাকিম বুলি সেইটো বাদ দিয়ক। প্ৰেক্টিকেল কি হ'ব? প্ৰেক্টিকেলটো হ'ব ইলেকশ্যন পিছতে। ইলেকশ্যন আগত কোনে এইটো প্ৰেডিকশ্যন দিব পাৰিব? BPFৰ লগত দেখা যাওক। আমাৰ যদি এবছলিউট মেজৰিটি হয় তথাপিও আমি কাৰোবাৰ লগত ৰাখিম, তেতিয়া দেখা যাব। মই এতিয়ালৈকে গম পোৱা নাই। কেৱল ইমানুৱেল মুছাহাৰী ডাঙৰীয়া অতি শীঘ্ৰেই মানে অলৰেডি তেওঁ BJPৰ কেম্পেইনিং চলাই আছে। ইমানুৱেল মুছাহাৰী ডাঙৰীয়া আহিছে, আমাৰ লগত লাগি আছে, কিন্তু ফৰ্মেলি তেওঁৰ যোগদানটো হোৱা নাই। বহুতো কিছু সংঘাতক এই অঞ্চলটো বহুত আইচলেশ্যন আছে, হোম আইচলেশ্যন আছে বা কোনোবা হস্পিটেল আছে। এইখিনি মানুহ যেন ভোট দিয়াৰ বা ভোটাধিকাৰটো সাব্যস্ত কৰিব পাৰে। আমি আশা কৰিছোঁ অতি সোনকালেই এক সুন্দৰ সমাজ পাম, যিখন সমাজত আকৌ ইলেকশ্যন আয়োগে নিৰ্বাচনটো পাতিব পাৰিব বা নিৰ্বাচন আয়োগে নিৰ্বাচন পাতি যিটো মানে হেৰি চলি আছে ইয়াৰ অৱসান ঘটাই এখন সুন্দৰ চৰকাৰ গঠন থাকে। बिटिसिनि आरो आफां आसामनि क'क्राझाराव थानाय गंसेल' बड'ल मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा BEdनि 4थि सेमिस्टार एबा जोबथा आनजादखौ थाबैनो खुंनांगौनि दाबिजों दिनै बड'ल मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सोमावसारदों। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेप्तेम्बर दाननि नैथि सप्तायाव गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि थिसननायनि हाबाफारि लानायखौ फोसावखानाय बायदियै जुदि BEdनि जोबथा आनजादनि फिथाइखौ 30 सेप्तेम्बरनि गेजेराव मोननाय बायदि खुंनानै होआब्ला सेप्तेम्बर दाननि गेजेराव थिसनजानो गोनां गोजौ फरायसालिनि टेट फोरोंगिरिनि खाबुखौ मोननाय नङा। बेनिखायनो फोरोंगिरि जानायनि सिमांखौ मोगथां महर होनो हानाय बायदियै फरायसाफोरनि दाबिफोरखौ सुफुंनानै होनो दाबि दैखाङो BEdनि फरायसाफोरा। বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিয়ে বাৰে ষ্টুডেণ্টখিনিক ইগন'ৰ কৰি আছে। আমি ইমান কৈছোঁ আমাৰ প্ৰব্লেমবোৰ তেওঁলোকে বুজিবলৈ চেষ্টা নকৰে। তেওঁলোকে কয় যে তোমালোকৰ এক্সামত আমাৰ একো হাত নাই, প্ৰিন্সিপালসকলে পাতিব কলেজত। কিন্তু প্ৰিন্সিপাল ছাৰসকলক যদি সুধোঁ তেওঁলোকে কয় যে সেইটো নহয়, বড়োলেণ্ড অথৰিটিয়ে যি ক'ব আমি সেইটোৱে শুনিম। কিন্তু এনেকৈ বাৰে কিয় হেতালি খেলি আছে? হোৱাই দে ইগনৰিং আছ। যদি সকলো ইউনিভাৰ্চিটিয়ে কিবা এটা ডিচিশ্যন ল'ব পাৰে, আমাৰ BUৱে কিয় ল'ব নোৱাৰে? গতিকে আজি আমি নুঠোঁ ইয়াৰ পৰা। অসমবাসী ৰাইজেও জানক, আপোনালোকেও থাকক, তেখেতসকল আহক আৰু আপোনালোকে তেওঁলোকক মাইক দি সুধিব যে কিয় এনেকুৱা তেওঁলোকে কৰি আছে। ধন্যবাদ। ধৰ্ণা কাৰ্যসূচীটোৰ মেইন দাবীসমূহ এই হ'ল যে আমাক অনতিপলমে এক্সামছ পাতিব লাগে। যেনেকৈ পাতক, আমি প্ৰেফাৰ কৰোঁ, এছাইনমেণ্ট মোড প্ৰেফাৰ কৰোঁ আৰু অ'পেন বুক এক্সাম প্ৰেফাৰ কৰোঁ। গতিকে তেওঁলোকে এক্সামছ পাতক আৰু আমাৰ চিলেবাছ
আমি যিহেতু 100% সিলেবাছ আমি দিব নোৱাৰোঁ, গতিকে আমাৰ 50% হ'ব লাগে। আৰু যিবোৰ ইণ্টাৰনেল সেইবোৰ অলৰেডি কমপ্লিট হৈছে। আমাৰ 10খন পেপাৰ আছিলে 50 মাৰ্কছৰ, তাৰে ইণ্টাৰনেলবোৰ অলৰেডি কমপ্লিট হৈছে। চ' আমি 60% কমপ্লিট হৈছে। চ' মষ্ট প্ৰবেবলি আমি 14-15 বা মেক্সিমাম 20 মাৰ্কৰ এটা এক্সাম দিব লাগে। গতিকে সেই এক্সামটো 550 ষ্টুডেণ্টৰ কাৰণে সোনকালে কণ্ডাক্ট কৰি আমাৰ ৰিজাল্টছবোৰ উলিয়াই দিয়াত তেওঁলোকৰ কি প্ৰব্লেম আছে আমি ভাবি পোৱা নাই। গতিকে আমি ইয়াত ধৰ্ণাত আহিছোঁ যে আমাক চিলেবাছ গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ দৰে 50% চিলেবাছ কৰিব লাগে, প্লাছ আমাৰ এক্সামছ সোনকালে কনক্লুড কৰি আমাৰ 30 ছেপ্টেম্বৰ আগত ৰিজাল্ট ডিক্লেয়াৰ কৰিব লাগে, যাতে আমি আমাৰ ফিউচাৰ অপৰচুনিটিত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰোঁ। गिख्रंथाव कर'ना भाइरासआ भारतावबो गोख्रैयै गोसारनायखौ दबथायनो थाखाय हादरनाङै लकडाउन फोसावजेननाय समनिफ्रायनो थांनाय मार्च दाननिफ्राय रेल सिबिथाया आबुङै बन्द जानानै थाबोदों। बेनि गेजेरावनो गुबुन रायजोफोराव थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ गावबा गाव रायजोफोराव लाबोफिननायनि थाखाय माखासे जर'खा श्रमिक ट्रेनफोरखौ सोलिहोनाय जादोंमोन। बेबायदिनो हादरनाङै गासै गं 15 स्पेशेल राजधानी रेलआ हगारजादोंमोन। बे समाव रेलवे बिफानआ दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोमोथाव खौरां फोसावदों। दासान्दि आसाम नाङैनो गिख्रंथाव COVID-19नि गोसारनाय एबा सन्देरनाया गोख्रों सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै बृहस्पतिबारखालि गुबुन 2 सुबुंनि जिउ खहा जाबावो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि मागुरमारिनि थागिबि 43 बोसोर बैसोनि राजु कुमार बसुमतारी आरो थिनथिला सालखसानि 35 बोसोर बैसोनि आब्दुल जालिल होननानै मिथिनाय जायो। राजकुमार बसुमतारीखौ बृहस्पतिबारखालि कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव हम आइसोलेसननि थाखाय दैथायहरदोंमोन। बसुमतारीया रेलवे बिफाननि सासे मावसुमामोन। क'क्राझार जिल्लायाव COVID-19जों थैनाय सुबुंफोरनि बिसाना दासिम सा 18 सिम जाहैबाय। एरैहाय गोदानै सा 69 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानायजों लोगोसे दासिम सन्देरनाय सुबुंनि बिसाना सा 2460 सिम जाहैबाय। खुंजानो गोनां BTC बिसायख'थियाव 24 नं मुसलपुर बियाबाव BPF हान्जानि देरहागोना रोखा। दिनैनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियानो रोखायै फोरमायो। रायजोनि अननाय आरो हेफाजाबखौ नुनानै आं सोमोनांदों आरो दोलै नोगोरै फैनानै BPF हान्जायाव गोबां सुबुंफोरा हाबफैदों। बे बाथ्राखौ बुंदों मुसलपुर बियाबनि BPF हान्जानि बिजाथि अनसुमै खुंगुर बर'आ। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि साखाथियाव थानाय आथियाबारियाव बृहस्पतिबारखालि BPF हान्जानि मोनसे बिसायख'थि मेलाव बाहागो लानानै अनसुमै खुंगुर बर'आ बुङो दि थांनाय समफोराव मुसलपुर बियाबाव गासिबो बिथिङावनो जौगाखां महरखौ नुनानै भटार रायजो राजाफोरा BPF हान्जानो भट होनो सिगांबोदों। बेनि गेजेरजों गोबां भटनि फारागथियाव गावनि देरहानो हागोनखौ दाबिदार खालामदों बिजाथि अनसुमै खुंगुर बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेजों लोगोसे साफ्रोम नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ फिन खुलुमनाय जासिहरनानै स्टुडिअ'निफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।